Abai. Neng actually real boro na mamar. Boro. Boro. Malire neng. Harsan ni peda hasil apa ya? Hasil apa? Hasil apa? Neng na bima pea malire. Ayah. Ayah buat sebab. Sebab. Umpai neng awo mun gede nuwa. Nuwa neng na. Golfara. Golfara. Umpai neng sir malire title. Baba ya. Title gue neng neng sir malire upadia le. Upadia. Bawa ini ya pedang. Neng ni nama kusen dalang. Neng ni nama dong, neng nama mana dong. Pasubara. Pasubara. Neng ni nama kusen dong. Neng ni nama hai. Title kan tu title. Oh, macam kene ya. Babu Dubai. Bosumutari na Najari. Bosumutari. Acha. Umpai dah. Putri Bosumutari ni mana? Hasilnya hasil apa? Oh, sampai ngapa boro semunar? Ini frey, dah ini hasil sedung bayi. Bina bau dong bina nau. Bina nau. Umpai ngapa salah pergi ya? Salah pergi ya? Hanya sambat, hibat. Salah dong mana ni? Umpai dah pergi ya? Umpai neng sampra bi jadi marung magi ya? Sunu ungkama. Umpai neng resun ni marung mana? Resun ni marung mana? Mana hua? Ha? Nam gaya. Nam gaya. Umpai neng dah harsing jaya. Harsing jaya. Songna ni. Bina ni jaya. Bidar na. Matu dah neng harsing se. Umpai maba bina no perjun thapa ya neng. Bina no perjun thapa ya. Kacau na. Bina no perale pisala perdong lagi ya. Dong hatang. Gol hawa jajubai. Umpai nenge mana bifrau fैबाय थानायाव सोरबाफ्रा नोंखौ माबाफोर होनो नामा रायलाबायो नामा सोरबा रायलाबायो नामा नोंखौहाय बिदि बेरायनायाव रावबो राया ना इनिफ्राय नोङो जोंनावहाय फैबाय थायोना फैबाय थाया फैयो मिथिखायोना जोंनाव बे जाहैबाय जोंहा आबैया आरोना आबैया जाहैबाय माने जों एसे समनिफ्रायनो आबैखौ नुबाय थादों आरो बिदिनो बेराय मागि जायो दा बे बुंबाय हारसिंसो जाहैबाय फिसालाफोरबो गैलानो फिसालाफोर दंमोन थैबाय जाहैबाय ओमफ्राय बिहामजोफोरालाय सानैबो थांबाय नं नाम्बार थांबाय आच्छा दौरिनाव ओमफ्राय नोंसोर लेखाफोरनाव फरायाखैमोन फरायाखैना खै बोसोर जाखो गोमानाया बोराया जोंनि माबा दं ना गन्दगलाव याव मा बेमार जादों ना माने बेमार जादों ना माथो बिराद गोबाव जाबाय बोराय थैनाया ना दङ याबा इयो थैयो फन नम्बर ओमफ्राय रायजो राजायालाय नोंखौलाय जेबो होनो गोसो गैया बे जबानि थाखाय न' मोनदोंना मोनाखै नों न' मोनदोंना मोनाखै न'बो मोनाखै न'बो मोनाखै ना बे जबानि थाखाय मोननांगौथ' आयै बिराद जारलालै ओमफ्राय नोङो मालाबाबो जुदि लोमजाबा साजाबाबालाय बोरै सोर नायो गयबो जानो हाबावना दाबो हाथाया गजोबबाय खोन्थालाय देरजाय गजोबबाय देलाय हाथाया गबायथ' आरोना आबायजों जमानि खालामबाय दे होमबा दे आबै मा लाखो मा बिलाय बियो बियो नोंनि अनसुलासो अनसुला दंथ' थांबाय नै बुरिया बेखौ मा होनदोंमोनलाय अनसुला खै नाम्बार अनसुला बेलाय खै नाम्बार अनसुला एक नाम्बार अनसुला देलाय माबायदि अनसुलाखौ माबायदि बोयो नायनां
जाया होबाय नालाय आं गोथाव ना बिराद गोथाव गोथाव दाबो जाबायलै रायलायजाला मा जाहैबाय आङो माने ना फुङावहाय जनिखौ थुखैनानै आङो माने दुगैनो होननानै फैबायमोन ओमफ्राय बेयावहायनो जोंहा सासे आबै फैबाय माइरं मागिग्रा आबैजों एसे रायलायबाय आबैया माने जाहैबाय सोंदोंमोन आङो गथ' गथाय दंब्लाबो माने मा जाहैबाय गथ' गथायाबो गैला जाहैबाय गावना फिसाला दंमोन सानै फिसालाबो थैबाय ओमफ्राय फिसाला थैनाय लोगो लोगो बिहामजोफ्राबो खारलांबायनो आरो खिन्थु बिराद दुखुथिया आरोना आं माने नुबाय थायो खिन्थु रायलायनायसो जायाखैमोन दिनैहाय माने जोंनि न'आवनो फैबाय न'आव फैनायावनो आं एसे रायलायबाय आबैजोंहाय आबैया बुंबाय माने हाथायबो गजोबबाय आरो देहायाबो जाला ओरैबायदि खस्थ'आव माने माइरं मागि मागि जासै आरोखि आरो आं सोंबाय माने रेसन कार्ड दंना गैया रेसन कार्डआबो गैयानो ओमफ्राय आरो पेन्सन मोनगोन ना मोना पेन्सनबो मोनानो खिन्थु जायगानि माखासे गामिनि माखासे मानसिफोरा एसे नायनानै दायो माने गभार्नमेन्टनि स्किम माखासे थायो जेरैहाय माने अरुणादय सुरुणादय बा पेन्सननि बानायनानै होनो थायो खिन्थु माने बे आरो मोनसे खोथा बेनावबा डकुमेन्टसफोराबा दंना गैया बिनि सायावबो सोनारबाय नङा होमबा बेखायनो मा खालामनो बेजों आं एसे रायलायनानै आङो गोसोखौ एसे दुखु मोनबाय आरोना जुदि फिसाफोर थानायमोनब्लालाय माबा मोनसे जागौमोन दा जुदि फिसाफ्राबो थैलांबायबा आरो फिसाफोर थैनाय लोगो लोगोथ' गावनि फिसौफोर दंना गैला बेखौथ' मोजां मिथिला आरो बिहामजोफ्राबो माने हौवा थैनाय लोगो लोगो बेलेगजों खारफिनलांजोब्बायनो ओमफ्राय खाथियाव गावनि बिनानावफोर दं होनदों आरोना गावनि बिनानावफोरनि फिसालाफ्राबा माबायदि अनगोन ना अना आरो गावसिनि कन्डिसनफ्राबा माबायदि बेखौथ' मोजां मिथिला बे जाहैबाय माने मानसिया खथ्रिजों राजबंशीजों हाबा जादोंमोन आरो गोदो हौवायाबो माने बिराद हौवायानो माने जों जोनोम जानायनि समावनो थैदों आरो हौवाया जेनेबा बेयाव हाजं गन्दगल जाबाथ' माने आंबो जोनोमसो जादोंमोननो होमबा माने बिनि हौवा थैनाया बिराद बोसोर जाबाय आरोखि आंनो दासिम नै दिनैसिम माने बिराद बोसोर जालायलांबाय बैसो जाबाय नङा होमबा बेफोरखौ नायोबा माने बियो आबैया बिराद खस्थ'नि गेजेरजों दासिम न'खरखौ गावनो हारसिं सालायनानै जाबोगासिनो दं आरोखि बेखायनो आंबो सानो सोरबाफ्रा जा हायो एसे एनै हरो जोंनाव फैबाय थायोनो आरोखि सिनायो जाहैबाय जानि न'खरनि आइमोनखौबो बेखौनो आङो दिनैहाय एसे रायलायबाय नोंथांमोन एसे दिन्थिबाय नङा होमबा सोरबाफ्रा जुदि माबायदि सानखो आंथ' बेखौ मिथिला मालायनि साननायखौथ' आंथ' मा बुंनो नङा होमबा मालायनि साननाय हनायखौथ' रावबोथ' मिथिया जायहा गोसोआव सानो बा सोरबाया बुंबासो मिथियो नालाय ओंखायनो आङो बेखौनो दिनैहाय न'आव फैलायनाय हिसाबै ना एसे मोजां रायलायबाय दुखु नांदों आरोखि बेफोरबायदि जाथाय बा बेफोरबायदिखौ जुदि नुयोब्ला गोसोआ एसे माबा मोनसे गोसोआव सानखांनाय फैयो आरोखि